हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेल bikgk स्टाडियाव गासैखौबो स्रायैनो बरायहरनाय जाबाय। आं दिनैनि भिडिअआव नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों बबे सानाव एबा बबे सानखालि आथोन खालामोब्ला हौवासा जोनोम मोनो आरो हिन्जावसा जोनोम मोनो। बेयो आं फोरमायनाया आंनि नङा, बेयो आथोन बिगियान बिजाब आरो हिन्दु धोरोमनि गोथार ग्रन्थ बिजाबाव मख'नाय दं। अब्ला थौदो जों भिडिअखौ जागायनोसै। आइजोफोरनि मासि जानायनिफ्राय सानब्रै गारनानै सान 5 खालि आथोन खालामनायाव जुदि गोरबोआव गथ' थायो अब्ला हिन्जावसा जोनोम मोनो। सान 6 खालि आथोन जालायनायाव गोरबोआव गथ' थायोब्ला हौवासा जोनोम मोनो। सान 7 खालि गोरबोआव गथ' थायोब्ला हिन्जावसा जोनोम मोनो। सान 8 खालि गोरबोआव गथ' थायोब्ला हौवासा जोनोम मोनो। सान 9 खालि गोरबोआव गथ' थायोब्ला हिन्जावसा जोनोम मोनो। सान 10 खालि गोरबोआव गथ' थायोब्ला हौवासा जोनोम मोनो। सान 11 खालि गोरबोआव गथ' थायोब्ला हिन्जावसा जोनोम मोनो। सान 12 खालि गोरबोआव गथ' थायोब्ला हौवासा जोनोम मोनो। लोगोफोर, बैफोर सानाव आथोन जालायनायाव गोरबोआव गथ' थायोब्ला हौवासा आरो हिन्जावसा जोनोम मोनो होनना मख'नाय दं। नाथाय बेफोरो गसाइनि सायावसो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो अन्नानै फोरमायहरदो आरो लोगोसे चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालाम लोगोफोर। गोजोन्थों।